गिलिर लोगोफोरनो थिखोनो हाया आरोना अयथासार गिलिर। Good evening guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांबो गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो नै लोगोफोर संनाय खावनाय लाहार फाहार खालामलायबाय आरोना नै लोगोफोर नै आङो दायो दालि रुगासिनो आरोना नै जि मोजां गोदौगासिनो आरोना लोगोफोर ओरैहाय नै ना सायनानै सुनानै दोनखाबाय आरोना रेडिनो लोगोफोर मा होनो फानफैनायखौ लामायाव फानफैदोंमोन आरोना माने फैयो आरो एखे मास माने ना फानफैयो आरो लोगोफोर थ' बेखौनो लाखिदों बाजाराव थांनाय जायासै आरो बिदिनो अखाबो रे नालाय लोगोफोर थ' बाजाराव थाङासै आरो ओमफ्राय बेखौनो लाखिबाय आरोना मोजां नायनानै ओमफ्रायो दा बेखौनो फ्राय एवजानोसै आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि दिनैनि भिडिअआ माबायदि जायो आरो नायनोसै आं नोंथांमोनजों आरो दिनै मा मा सेयार खालामनो हायो आरोना लोगोफोर लोगोफोरनि हालाय गारलाय आरोना नै लोगोफोर बाथौ बानायगासिनो आरोना बिब'आ मा होनो मिस्ट्रि लेंहरलायासै आरो लोगोफोर बिदायानो बानायबाय आरोना आदायानो बानायगासिनो आरोना लोगोफोरनि मिस्ट्रि लेंहरलायासै न'आवनो बानायबाय आरोना बिदाखौनो लेंहरनानै बानायहोबाय आरो लोगोफोर बानायगासिनो दं दायो ओमफ्राय नै ओरैहाय बेयाव जायथ्रासि ओमफ्राय बेयाव थुलुंसि गायगोन आरोना नै जायगा गालांखाबाय आरो लोगोफोर जासिगोन आरोना कमप्लिट जाथ'वाखै नि आरोना बिदानि बाथौ बानायनाया मेम'रि जानानै थाथोंसै आरो लोगोफोर भिडिअआवनो भिडिअ खालामनानै दोनसै आङो लोगोफोर ओमफ्राय दैबो बिहरदोंमोन नालाय ओमफ्राय दैखौ गाहायाव दोनबाय आरो गाहायाव दोननानै थांबाय ओमफ्राय दा बेखौ थिखोलांनांगौ आरोना मेंगुलायबाय मोननै नालाय एबार न' सिङाव लांसैलाय आरोना बेयाव दोनथ'फै लोगोफोर मोनसेखौ थिखोग्रोबाय नैयाव थिखोबाय आरोना न' सिङाव लांसै एबार इनिफ्राय नै ओरैहाय लानानै थांसै आरो ओमफ्राय मोनसेया नै मेंगुलायबाय हे होनलायनाय लोगोफोर नै लोगोफोर लाबोबाय न' सिङाव ओमफ्राय नै दालियाबो रुइबाय आरोना दायो आं दालिखौ थाव सेरनोसै आरो लोगोफोर हे होनलायबाय सामब्राम हरबाय नै लोगोफोर दालिखौ थाव सेरनोसै आरोना आङो रुनानै सागं सानानै दोनबाय आङो नै रुग्रोना लादों आरोना ओमफ्राय दासो आं थाव सेरनोसै आरो सामब्राम एवग्रोबाय ओमफ्राय नै जिरा गुरा आरोना जिरा देनाय एसे हरनोसै आं थाव सेरनाया थाव सेरखांबाय आरो आङो नै लोगोफोर जि मोजां जाबाय गोदौबाय मोनबाय आरोना दालि ओंख्रियाथ' आरो थाब मोनखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै नाखौ एवलायबाय आरोना लोगोफोर ओंख्रिया मोनबाय नालाय एबार ना एवलायबाय लोगोफोर एवगासिनो दं आरोना नै नाखौ एवगासिनो नै ओंख्रि मोननानै टाइमाबो 11:30 जालायबाय दं आरोना नै फिसालाफोरखौ लायनायनि टाइम जानोसैलाय मोनस्लाबा नायनोसै आरो लोगोफोर दायो आरो नै रेडि फिसालाफोरखौ लायनो देलायनांसिगोनलाय आरो लोगोफोर स्कुलाव फिसालाफोरखौ लायनो थाखाय देलायनांसिगोनलाय आरो लोगोफोर मोनस्लाबा नायनोसै आरोना मोनस्लाबाबा दायो संफैनोसैलाय आरो लाना फैनानै दा जायखिया रेडि देलायखानानै थानोसै आरोना नङाबा दा टाइमा बारा जाबाथाय हास्लाबनाय नङा आरो एवनाया जाबाय आरोना लोगोफोर मोनबाय माने एवखांबाय दायो रेडि जाबाय नै स्कुलाव थांनो ओंखारबाय फिसालाखौ लायनो लोगोफोर ओमफ्राय नै गारियाव मैला गोबोर माबादों आरोना ओमफ्राय सुगासिनो दं नै बिदाया सुगासिनो आरोना नै ओरैनो साखौ एसेल' सुनोसै आरो गोबोर नांनायखौ एसे सुबाय आरो लोगोफोर दा मोजां जाखाबाय आरोना लोगोफोर नै बाथौआबो ओमफ्राय खलाल' होनांसिगौ आरोना ओमफ्राय बैयाव साथि दोनग्रा बानायबावगोन आरो लोगोफोर लाना फैबाय आरोना स्कुलनिफ्राय दिनै मंगलबार स्कुल मोनफैबाय आरोना
फैबाय लोगोफोर दिनै बिदिमोन आरोना ड्रेसा दिनै मंगलबारमोन मोनफैबाय आरोना लोगोफोर फिसालाफोरखौ लानानै ओमफ्राय दायो आरो आलु फ्राय गैयाबाथ' ओंखाम जाया नालाय आं आलु फ्राय एवनोसै आरो लोगोफोर फिसालानो थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन